गलाघाट सिसुफानि ओनसोलनि संगीता मोसाहारिया नाजाथाबनायनि गेजेरजों डक्टरेट बिमुं मोननो हादों। जेराव नाजानाय दं बेयाव देरहासारनाय एबा जाफुंसारनाय दं। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। गलाघाट जिल्लानि सिसुफानि तेलिसाल गामिनि संगीता मोसाहारिया गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजों फुड इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआव डक्टरेट बिमुं लानानै बर' हारिनि गेजेराव सासे बिदिन्थि महरै जाफुंसार जानो हादों। गलाघाट जिल्लानि सिसुफानि तेलिसाल गामिनि संगीता मोसाहारिया तेजपुर सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनिफ्राय फुड इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआव एन्टिडायेबेटिक प्रपार्टिज अफ भीमकल बानाना ब्लसम एबा आथिया थालिर मैखुननि डायेबेटिस बेराम फाहामथायनि सायाव बिजिरसंनाय आयदानि सायाव बिजिरसंनानै डक्टरेट बिमुं लानो हानानै बर' हारि आरो ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। संगीता मुसाहारि, आं गलाघाट डिस्ट्रिक्टनि सिसुफानि तेलिसाल गामिनि। आंनि आइनि मुङा पदुमि मुसाहारि आरो आबानि मुङा गाम्बारु मुसाहारि। आं स्कुलिंखौ जवाहर नवोदय विद्यालया गलाघाटनिफ्राय खालामदों आरो आं बेचेलर डिग्री बिटेक CIT क'क्राझारनिफ्राय खालामदों, सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझार। बिटेक आङो फुड इन्जिनियारिं खालामदोंमोन आरो एमटेक आङो हारियाना निफ्टेमनिफ्राय खालामदोंमोन, फुड साप्लाइ चेन मेनेजमेन्ट। आरो दायो आं रिसेन्टलि PhD फुड इन्जिनियारिं डिपार्टमेन्ट तेजपुर इउनिभार्सिटिनिफ्राय क्लियार खालामबाय। आंनि PhDनि टपिकआनो जाहैबायमोन मेडिसिनेल फुड, जिखौ होनो जों आथिया थालिर, बेनि एन्टिडायेबेटिक प्रपार्टि स्टाडि खालामनायमोन। आरो मोजाङै मोजां आं मैया दाख्लैबावैसो आङो PhDखौ क्लियार खालामबाय। दाथ' आङो मोजाङैनो बिराद रिलिफ फिल खालामदों। बेनो जे PhD जार्निया आंना जोबोर गोलावमोन, लकडाउनजोंबो गोलाव जादों आरो खामानि एक्सपेरिमेन्टआबो खामानि लायै खामानिमोन नालाय एसे वेट लेब एक्सपेरिमेन्ट्सफोर खालामनायाव एसे गोबाव जालाङो। आरो आंना एनिमेल स्टाडिफ्रावबो खामानि दंमोन एन्टिडायेबेटिक, स' बेफोराव एसे गोलाव जालांदोंमोन। अब्लाबो बाव तेजपुर इउनिभार्सिटिया केम्पासआ ओरैबायदि मोजां, एनभायरनमेन्टआ बिफां लाइफां दङ, लोगोफोरबो ग्रोम ग्रोम दङ। स' PhD लाइफआ आंनि थाखाय बिराद मोजांमोन आरो गल्डेन डेज टाइप। औ, बेनो जे जुदि हायार स्टाडिस खालामोबा गाव मोजांनो गावनि फिल्डखौ चुज खालामनांगौ। जे जिखुनु साबजेक्ट जिखुनुआव इन्ट्रेस्ट थानो हागौ। सोरबा फुड इन्जिनियारिंआव इन्ट्रेस्ट थायाबो जानो हागौ, बेलेग फिल्डआव इन्ट्रेस्ट थानोबो हागौ। स' गावनि इन्ट्रेस्ट मथे खालामबानो जाबाय। आरो मालाबा बिदिबो जायो जे जेखौ गोसो गैया बे फिल्डआव फराय आरो साननैसोनि उनाव इन्ट्रेस्ट जायो, इन्ट्रेस्टआ फैयो। स' जिखुनु जियानो खालामा मानो, जियानो फराया मानो, उइथ इन्ट्रेस्ट खालामनांगौ आरो उइथ लाइभलि एन्जय खालामनांगौ। गाव जिखुनु स्ट्रिम बा जिखुनु खामानि चुज खालामा मानो उइथ इन्ट्रेस्ट खालामनांगौ आरो। आंनि PhDनि खामानियाव ओरैबायदिमोन जे बे आथिया थालिरनि कलडिल होनोना, थालिर मैखुन होनोना, औ, बेनि आंनि मेडिसिनेल प्रपार्टि स्टाडि खालामनायमोन नालाय, स' बेनि एन्टिडायेबेटिक स्टाडि खालामनायमोन। बेयाव आं ओरैबायदि मेडिसिनेल कम्पाउन्ड एक्सट्रेक्ट खालामदोंमोन जि एक्चुवेलि जोंनि मेडिसिनेलफ्रा ओरैबायदि जायो जे बिबुसिम थांहैबासो बे मोजाङै फांसनेल एक्टिभिटिया एक्टिभेट जानानै मेडिसिनेल प्रपार्टि देखायो। स' ओरैबायदि जे भान्डाराव जेब्ला जोंनि बे मेडिसिना थाङो बेयाव माने डिजल्भ जानाङा, मिलायहैनाङा, गलिहैनाङा, ओमफ्राय बे डाइरेक्ट बिबुआव थांनांगौ आरो ओरैबायदि मेडिसिना जानांगौ। स' बेबायदिनो आंबो मेडिसिन एक्सट्रेक्ट बानायदोंमोन, बहनदोंमोन बे आथिया थालिरनि मैखुननिफ्राय। स' ओरैबायदि जे बे भान्डारनि गेस्ट्रिक बे एसिडखौबो बेयो सार्भाइभ खालामनानै बिबुसिम थाङोमोन आरो मेडिसिनेल प्रपार्टि एक्जिबिट खालामोमोन आरो देखायोमोन। स' बेबायदिनो बियो मेरला डायेबेटिक आरो एन्टि केन्सारास आरो एन्टि अक्सिडेन्ट एक्टिभिटि बेफोरखौ बियो देखायोमोन। स' बेबायदिनो बेफोरबायदि मेरला फिल्ड थायो फुड प्रसेसिंनि आन्दाराव, गोबां फिल्ड थायो, जेरै वाटार पिउरिफिकेसन थायो, फुड इन्डास्ट्रियेल फुड प्रडाक्सन बेफोरनि थायो। स' गोबां फिल्ड थायो जेखौ आं बेयाव एफा सुंद' टकआव जेनेबा फोजोबनो हानाय नङा।
so आं सुंदरैनो बुंनानै दोनबाय आरो जों बेनो जे स्टार्टिंनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो जेब्ला आङो नवोदयाव जइन खालामो फार्स्टआवथ' आंना बिदि फरायनायाव दङमोन आङो बांद्राय गाज्रि नङामोन बर' मिडियामावनो आं क्लास 6सिम फरायदोंमोन अब्लाबो बिनि उनाव नवोदयाव थांनानै ओरैबायदि मोजां लोगोफोरबो आरो टिचार्सफोरबो बिसोरो एनकारेज खालामो मायो बेयावनो फरायनाया आरो बांसिन इन्टारेस्ट जादों आरो फरायनायल' नङामोन आं गान मेथाइबो खनोमोन मोसायोबोमोन आरो बाहेरा स्पर्ट्स एक्टिभिटिसबो जइन खालामोमोन स' मेन्टेलि फिजिकेलि बेफोर जेनेबा आंनि सिटुएशन्सफ्रा माने थिगैनो मोजाङैनो हेपिलि थायोमोन आरो स' बिनि उनाव जेब्ला CIT क'क्राझारनि एडभार्टाइजमेन्ट मोनोमोन माबाखौ प्रसपेक्टासखौ बिनि उनाव आंनि फरायनायनि आरो गोसो जानाया बांसिन एनकारेज जादोंमोन आरो बिनि उनाव CIT आवबो आरामसे जेब्ला आङो फुड प्रसेसिं BTechखौ कमप्लिट खालामो बिनि उनाव आं आरो एनकारेज जायो जे आं MTechबो खालामनो हायो हारियानायाव स' आं आरो साबसिन जेनेबा फरायनो लुगैबावनानै आरो फरायबावो बिदि आरो हजों थांनानै हारियानायाव जेब्ला आं MTech खालामो आरो गोबां ओरैबायदि मोजां हाइलि एम्बिशियास आरो ओरैबायदि एक्सपार्ट डाउन टु आर्थ माने जेबो घामोन गैयै ओरैबायदि मोजां मानसि लोगो मोन्दों पजिटिभ एनभायरनमेन्ट माखासे बेफोरबायदि एनभायरनमेन्टनि थाखाय आरो आइ आबामोनाबो ओरैबायदि सापर्टिभ आंना ओरैबायदि सापर्ट खालामबोदों एसे एनै जेनेबा फरायनायाव बिसोरबो उन्दैनिफ्रायनो एसे एनै फोरोंबाय जेनेबा स्कुल लेभेलसिम फोरोंबाय बिनि उनाव आबामोनाबो जेनेरेल लाइनाव फरायनायखाय बांद्राय एडुकेसनेलि जेनेबा बिदि टेक्निकेलि जेबो हेल्प खालामनो हायाबाबो खिन्थु बिथांमोना आंखौ जोबोर हेल्प खालामबोदों सापर्ट खालामबोदों बिसनि थाखायनो आं दा बे स्टेजसिम फैनो हादों आरो जेनेबा बिसोरखौ आं जोबोर थेंक्स बिसोरखौ जेसेबां बुरजा थेंक्स होनबाबो बे एन्डलेस इनएक्सप्रेसिबल स' जोबनो थाङै थेंक्स बिसनि थाखाय आरो फिउचाराव आं दा लाइक टिचिं जब एसिस्टेन्ट प्रफेसर जब्स नङाबा आं इन्ट्रेस्ट थानाया साइन्टिस्ट जब आरो पोस्ट डक्टरेट होननाय फिल्ड दङ बेफोरावबो आंना इन्ट्रेस्ट दङ पोस्ट डक्टरेट फिल्ड फरेन कान्ट्रिसाव आं मोनसे केनाडायाव लास्ट टाइम जेरै आङो जानुवारियाव इन्टार्नशिपनि थाखाय थांदोंमोन केनाडा मेकगिल इउनिभार्सिटि मास मोननैनि थाखाय आङो इन्टार्नशिप खालामबोदोंमोन जोबोर एक्सपार्ट प्रफेसर रामास्वामी होननाय बेनि आन्डाराव खालामबोदोंमोन स' बेनिनो इन्सटिटिउटनि सासे प्रफेसराव आं एप्रच खालामदों पस्टनि थाखाय खिन्थु बेफोरनो मोननै आं एप्लाइ खालामदों स' बेयाव जायोबा आं जइन खालामगोन अब्ला नङाब्ला आं भेरियास एसिस्टेन्ट प्रफेसर इन मेरला इन्सटिटिउसन्स उइदिन इन्डिया एप्लाइ खालामगासिनो नायनोसै इन नेक्स्ट फिउचार इन्टारभिउस एटेन्ड खालामनोसै मायाव जायो नायनोसै दिनै फिसाजोनि जि फैयै बहुद माने बिराद दुखु खस्थ'नि गेजेरजों दिनै नैबेसिम सफैबाय PhDखौ मोजाङै पास खालामनानै बारनानै दिनै डक्टरेट टाइटेलखौबो थांनाय 24 डेट खालि फोसावनाय जाबाय प्रफेसर नन्दा बिथाङा फैनो गोनांमोन बेयाव तेजपुर इउनिभार्सिटियाव फैनो हायैनि बिथाङा बेखौ मा होनगोन माने अनलाइनजोंनो बिथाङा माखासे फिसाजोनाव माने कुइसन सोंनाय फिननाय खालामनानै बिथाङानो फोसावनानै होबाय जे दानिफ्राय डक्टरेट टाइटेलखौ मोननाय जाबाय आरो PhDखौ माने फुरा कमप्लिट खालामनाय जाबाय होननानै बिथांनि जितु प्रग्राम बेयाव आं बाहागो लानो मोनदों आं बिराद गोजोननाय मोनदों फिसाजोआ दिनै माने मोजाङै मोनसे नाम लानो हानाय बा टाइटेलखौ लानो हानाय बर' हारिनि जायगानि मादाव माने बिथाङानो सासे लामाखौ दिन्थिनाय जाबाय होननानै आङो गावखौनो गाव बहुद गोजोननाय फिल खालामदों आङो दा दिनै दा
बेथ' बुंगासिनो दङ जेनेबा एप्लाइबो खालामदों दा एप्लाइआव माला इन्टारभिउ बा एन्ट्रेन्सफोर बिदि होनो मोनगोन बेखौ बबे समाव माला सफैयो बेखौ खालामनानै जेनेबा खामानि मोनबा मावनोसै होननानै बुंदों आरो थाबैनो मा आसा खालामो दा साख्रि मोनबाथ' मोजां जेनेबा जोंबो बुहुद गोलाव समनिफ्राय नेबोनाय जाबाय दा बिमा बिफानि आसाखौ जुदि आरोबाव फुरा खालामोबा अराय सम गोजोननाय थागोन मोनगोन